रन्जनखौ बख'नांगौखौ सारा खाम्फा बरगयारियाबो गावसोरजों थांसिगोन बे बेसेबां सैथो? फैगौ इलेक्शननि थाखाय BPF आरो UPPL कंग्रेस आरो माखासे दोलो गोबां नाजालायगासिनो। BPF हिसाबै जों फुललि कनफिडेन्टआव दङ खारन गोदान समष्टि हिसाबै बेवहाय जों खालि 7,000 भटआव जेनदोंमोन आरो बियो दा जि बाइ इलेक्शन जागोन बे गोजाम समष्टियाव जागोन गतिके बे गोजाम समष्टियाव जथेस्थ BPFनि सक्तिया जोंहा दङ गतिके जोङो कनफिडेन्टलि बुंनो हायो जों बेखौ देरहागोन। नुनो मोनदों जे खुंथायाव थानाय UPPLनिफ्राय नैबे सिडली विधानसभा बियाबाव MCLA EM बा आसामनिफ्राय खायसे मन्थ्रिफोराबो गोगोमै फोसावदिंनायखौ खालामगासिनो दङ। बेनि उल्थायै BPFनिया फोसावनायखौ खम नुनो मोनदों। बे बिथिङावहाय मा फोरमायगोन सारा? बे नङा आनुष्ठानिक भाबै केन्डिडेट डिक्लेयार आरो इलेक्शन नटिफिकेशन बेनि उनाव जोंहा फर्मेलि केन्डिडेट सिलेक्शन जादों डिक्लेयार जादों। बेनि उनाव सांगठनिक भाबै दा दलीय भाबै गिदिंनायनि थाखाय जों दा ज'जा खालामदों। मैया जोंहा बिदिनो मोनसे मोजां आल'सना जाबाय गासिबो जोंनि जिखिनि BPF दोलोनि एक्स मिनिस्टारनिफ्राय लानानै MLA आरो गासिबो विंसफोरनि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय केम्पेइन सालायगोन। जानो जोंहा जथेस्थ कर्मि दङ आरो BPFआ बिदि नङा जे जोङो BPFआ सरकार गैयाबानो दुरबल बे धरनि नङा खारन थांनाय बाय बिसायख'थिनि जिथु रिजाल्ट बेफोरनो फोरमान। सार माखासे UPPLनि लिडारफोरा बुंथिगासिनो दङ जे खाम्फा बरगयारियाबो गावसोरजों थांसिगोन बे बेसेबां सैथो? बेनि प्रुफथ' जेबो गैया। मानसिनि गेजेराव मोनसे बिद्रान्ति दग' सृष्टि खालामनो थाखाय बे बुस्थुखौ बुंनाय जादों। बिसेस करि बे खोथाखौ बुंनांगोन खारन बिथांमोना गिदों बे इलेक्शनखौ फेस जानो गिदों बिनि थाखायनो खाम्फानि नामखौ लादों। खाम्फा गैयाब्ला खाम्फाया बबे खारनाव दिनै बेवहाय थानो हायाखै बिनि खारनफोरखौथ' बुंनाय जायाखै। जों मिथिगौ खाम्फा बिथाङा आगुनि डिपुटि CM बिथाङा गथ'नि एडमिसननि थाखाय मैया दाख्लैहाय बियो दिल्लीयाव थांदों आरो बियो बेनि थाखाय जोबोद माने आं मिथिगौ पार्सनेलि बिथांनि समस्याखौ। दा गथ'आ ल' फरायहैगोन लण्डनाव बे खोथाखौ आं मिथिगौ। सार इलेक्शन खाथिबाल' रन्जन दैमारिनि खोथाखौ लानानै गोबांथार पलिटिकेल हान्जाया दायो बख'नायनि खोथाखौ बुङो। नेक्स्ट एबार पावाराव थाबावोब्लासो बख'नाय बायदि सानो नामा बिसोरखौ? रन्जनखौ बख'नांगौखौ सारा बर' रायजोआ लुबैयो आरो प्रथम दायथ'आ सोरनिमोन? जायफ्रा गभर्नमेन्टजों रायलायनानै बे पिस एग्रिमेन्टखौ खालामदों बिथांमोना अबेबा सुक्तियाव नुदों नामा BLT सुक्ति नुखांलांबाय नोंथांमोना अन्यान्य आल्फानि सुक्तिफोर नुबाय आरो आदिबासिफोरनि सुक्तिखौ नुदों। रावबोथ' जेल जानानै गैया। दा आं बुंगोन बेखौनो जे बिसिनि सायाव जोंहा डाउट दङ खारन रन्जन बा बिथांनि जिखिनि आं मिथिगौ 72 जन नामा दा बिथांमोननि गथ'फ्रा दाबो कनभिक्टेड आरो माखासे बिसाराधीन जानानै दङ। बिथांमोनखौ दिहुननायनि खारना हयथ' बिथांमोननि राजनितिक उद्देश्यबो थानो हागौ।